हेलो फ्रेंड्स, दायो आङो मोनसे भिडिअ लानानै फैबावलायबाय। दिनैनि मेन टपिकआ जाहैबाय जीमेल एकाउन्टखौ माबोरै रिमुभ खालामो। माब्लाबा जों मा खालामो, लोगोनि मबाइलाव जीमेल आइडिखौ लगइन खालामनो गोनां जायो आरो लोगोआबो नोंनि मबाइलाव लगइन खालामनो गोनां जायो। दा बावहाय जोङो लग आउट अपसनखौनो नुनो मोना। दा लग आउट खालामाबा मा जायो, जाय मानसिनाव लगइन खालामदों बे मानसिया बे आइडिखौ इउज खालामनो हायो। दा जोङो जीमेल एकाउन्टखौ मानो गुबुननो इउज खालामहोनो, दा बेखौ सेभ खालामनाया गाव गावनिनो खामानि। दायो आङो बेखौ लग आउट अपसनखौ नुखाया, बेखौ माबोरै रिमुभ खालामो आं बेखौ मोननै टाइपनि दिन्थिगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। थ' बिदिब्ला भिडिअखौ सुरु खालामदिनि। थ' आङो दायो फार्स्ट स्टेपाव जीमेल एकाउन्टखौ रिमुभ खालामनानै दिन्थिनोसै। फार्स्ट स्टेपनि थाखाय आङो जीमेलाव अपेन खालामनोसै। अपेन खालामबा नैबेबायदि नुनो मोनगोन। नैबेहाय जीमेल आइडिनि लग' नुनो मोनगोन। बेवहाय लग'आव क्लिक खालामनानै हो। नैबे गासिबो आंनि मबाइलाव लगइन खालामजोबनाय। दायो बेवहाय खयथा लगइन खालामनानै दं आं साननि। 1 2 3 4 5 6 7 8 8था आइडिया बेवहाय लगइन खालामनानै दं। आं बेखौ गासिखौबो इउज खालामजोबनो हायो। दायो आङो बेखौ मोनसे रिमुभ खालामनानै दिन्थिगोनसै। बेनि थाखाय नैबेहाय गाहायाव मेनेज एकाउन्ट अन दिस डिभाइस बेवहाय क्लिक खालामनानै हो। आं क्लिक खालामना होनोसै। बेनि उनाव नैबेयाव गुगोलाव क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नोङो बेवहाय बबे मोनसेखौ रिमुभ खालामनो बेयाव क्लिक खालामनानै हो। आं साप'ज मोनसे रिमुभ खालामसै, नैबे गाहायनिखौ। दा बेवहाय नै नुनो मोनदों बबे एकाउन्टखौ रिमुभ खालामगोन, नैबेवहाय श' खालामदों। दायो आं बेखौ रिमुभ खालामसै। दा बेखौ रिमुभ खालामनो थाखाय नैबे सबसे गाहायाव मर अपसन दङ, बेवहाय क्लिक खालामनानै हो। बेनि उनावहाय नैबेवहाय नुदों रिमुभ एकाउन्ट, बेवहाय क्लिक खालामनानै हो रिमुभ एकाउन्टआव। बेनि उनाव सेकेन्ड श' खालामबावदों आरो रिमुभ एकाउन्ट, बेवहाय रिमुभ एकाउन्टआव अके। दायो रिमुभ जाबाय। आरो आं मोनसे रिमुभ खालामबावनोसै। बेनि थाखाय मोनसे आङो जीमेल एकाउन्ट सेलेक्ट खालामबावनोसैलाय, नैबेखौ। दायो खयथा दंबावो, 1 2 3 4 5 6 7था दंबावो। बेवहाय आं मोनसे नैबेखौ क्लिक खालामना होनोसै। बेनि थाखाय नैबेवहाय श' खालामदोंनो बबे एकाउन्टखौ रिमुभ खालामगोन। दायो आङो बेनि थाखाय मर अपसनाव थांदोलाय। रिमुभ एकाउन्ट, सेकेन्ड टाइप रिमुभ एकाउन्ट। दायो रिमुभ जाबाय। दायो खयथा दंबावो, 1 2 3 4 5 6थाल'सै। थ' बेबायदिनो रिमुभ खालामनो हायो। थ' आङो दायो सेकेन्ड स्टेपाव रिमुभ खालामनो थाखाय आङो सेटिंखौ अपेन खालामसै। अपेन खालामनाय लोगो लोगो नैबेबायदि नुनो मोनगोन। दायो आङो बावहाय सार्च सेटिंआव क्लिक खालामनानै होनोसै। नैबेहाय सेयार सेटिंआव अके। बावहाय नोङो टाइप खालाम क्लड लिरनानै नैबेबायदि नुगोन। क्लड लिरबानो MI क्लड
नैबेहाय MI क्लाउड साइनिक MI एकाउन्ट। दा बावहाय बेबायदि नुगोन। दा बावहाय नुदों MI क्लाउड साइनिक MI एकाउन्ट। दा बावहाय नोंथांमोननिया मबाइला गुबुनबा बावहाय दस्रा दिन्थिगोन, मबाइलनि मुं दिन्थिगोन फार्स्टआव, जेनेबा अप्प'बा अप्प' क्लाउड। दा बावहाय आंना MI खाय MI एकाउन्ट MI क्लाउड देखायदों। दायो आं बावहाय क्लिक खालामनानै होनोसै। बेनि उनावहाय नैबेहाय गुगोल्सआव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। दायो आङो मोनसे रिमुभ खालामसै नैबेखौ। बेनि थाखाय आं बाव क्लिक खालामनानै होबाय। दानिया बावहाय श' खालामबाय नै बबे एकाउन्टखौ रिमुभ खालामनो। दायो मर अपसनाव थांदो। बेनि उनाव रिमुभ एकाउन्ट, नैबेहाय रिमुभ एकाउन्ट। दायो सेकेन्ड श' खालामबावदों रिमुभ एकाउन्ट। बाव क्लिक खालामनानै होदो रिमुभ खालामनोबा। अके, दायो रिमुभ जाबाय। आरो आं मोनसे खेबसे खालामबावनोसै, नैबेखौ रिमुभ खालामसै आं। बाव क्लिक खालामना होबाय आं। श' खालामबाय नै बे एकाउन्टखौ रिमुभ खालामगोन आं। दायो मर अपसनाव थांदो, रिमुभ एकाउन्ट। सेकेन्ड श'आवबो रिमुभ एकाउन्ट दिन्थिदों, बेयाव क्लिक खालामना होबानो जाबाय रिमुभ खालामनोबा। बेबायदिनो रिमुभ खालामबानो जाबाय। थ' फ्रेन्ड्स, आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ बुजिबाय जानांगौ, जिमेल एकाउन्टखौ माबोरै रिमुभ खालामो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट्सआव लिरहर। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। बाय।